गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आरज गाबबाय। दिनै 15 मार्च दिनैनि दिनावनो डियार नाब्ला सारनि हियारिं दङ। बे हियारिंनि गेजेरजों डियार नाब्ला सारा उदां अख्राङाव फैनायनि दरजाया गेवथों होननानै आं इसोरनियाव आरज गाबबाय आरो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौबो डियार नाब्ला सारनि उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय इसोरनाव आरज गाबनो दान्दिसे समनि थाखायब्लाबो आङो खावलायदों बे भिडिअनि गेजेरजों। आरो जों नुनो मोनदों जे मैया इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि जों लोगोसे गोबां आफादफोरा केन्डेल लाइट सावनानै रन्जन दैमारि सारनि उदां अख्राङाव फैनांगौनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों। जोबोद बाख्नायथाव खामानि जादों होननानै आं सानो आरो जोङो बेफोरबायदिनो खौसेयै थायोब्ला जोङो देरहागोन। जोंनि सिमां मिजिं गासैबो जाफुंलांगोन आं बेखौ मिजिंथिदों। नाथाय जों जेब्ला गावस्रालांगोन अब्ला जोंखौ बोफ्ले बोफ्ला खालामनानै जोंखौ फेजेननो सुथुरफोरा बोलो मोनगोन। बेखौ निस्सय गोबाङानो मिथिखागौ। बिनिखायनो जोङो डियार नाब्ला सारखौ बा जोबथेसालियाव थानाय गासैबो एनडिएफबि बिथांमोनखौ आरो लोगोसेयैनो उदां अख्राङाव थानाय गासैबो एनडिएफबिफोरनि केसफोरखौ फोजोबस्रांनांगौनि थाखाय जों इसोरनियाव गासैबो आरज गाबनांगोन। बे ससे खौराङाथ' जोब्बाय। दानिया फैदो बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै आथिखालाव लाइमोनफोरा मानो बिपिएफ हान्जायाव हाबदों आरो जेब्लानाखि इएम रनजित बसुमतारी बिथाङा 5G स्पिड माबा G स्पिडनि खोथा रायलायदोंमोन। दा बिनि फिननायखौ माखासे गोदानै जयेन जानाय बिपिएफ हान्जायाव हाबफैनाय लाइमोनफोरा मा बुंदों अब्ला एसे नायलां दिनै। 5G स्पिडआव मावदों होननानै मा प्रुफ दङ? जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा? नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबाबो लस गैया। मानो होनबा इउनिभार्सिटि सिआइटि गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो। दा दाख्लैयो जोङो 28 फेब्रुवारि खालि बिपिएफ हान्जानि जि आदर्श नीति नियम बेखौ मोजां मोननानैहाय जोङो 7 जन हाबफैदोंमोन। नाथाय जोङो दिनैनि दिनाव बुंगोन जों रावखौबो जों फर्सफुलि खालामाखै। जों दि बिपिएफ पार्टियाव हाबफैदों आरो बे बिपिएफ पार्टियाव हाबफैनानै जोंनि खामानि मावनायखौ मोनसे मटिभेट जानानैनो जे फंबायमोना दिनैनि दिनाव बिपिएफ पार्टियाव आरोबाव फैबावदों आरो फैबावनांगौ गोबां दङ। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारनि जि मावनाय दांनाय बेफोरखौ पाब्लिकफ्रा स्टुडेन्टसानो जा बोराय बुरै जा सेंग्रा सिख्ला जा आजै आजौ रावबो मोजां मोनलिया। दा बेनि गेजेराव मोनसे सोंथि बावैसो सान सिगां आथिखाल बिटिसि सरकारनि बे हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनियाव माखासे फरायसाफोरा जयेन जानानै इउपिपिएलआ 5G स्पिडआव खामानि मावबाय थादों आरो नोंथांमोननि जयेन जानायखौ होनानै बुंनो मा फोरमायगोन बेनि सायाव? 5G स्पिडआव मावदों होननानै मा प्रुफ दङ? जे होमबा हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै नामा? बे बड'फा कालचारेल कमप्लेक्सखौ सोर लुआ बेलाय? ना हा बेरगावनानै उजिनाय बियो? दा बे कालचारेल कमप्लेक्सआव जिरायनानै इउपिपिएलनि लिडारफ्रा दिनै बादियाव स्पिच होबाय थायो नङा होमबा? दा 5G स्पिडआव खामानि मावदों होननानै बाथ्रा बुंना लादों नङा होमबा बिसोर? नाथाय हाग्रामा महिलारि सारा बै समावनो 10G मावदों होनबाबो लस गैया। मानो होनबा इउनिभार्सिटि सिआइटि गोबां इनस्टिट्युटफोरखौ गायसनदों आरो जाय बुंग्राफोर बिथांमोना बे इउनिभार्सिटि इनस्टिट्युटनि मोनफा मोनफा प्रडाक्ट बिसोरो लाजिनांगौसो। बिसोरो इउपिपिएल हान्जाया जेबो 5G मावनो हायाखै नाथाय हाग्रामा महिलारिया गोदोनो 10Gखौ मावखादों। आं बेखौ दिनैनि दिनाव रोखा खालामनानै होबाय। दिनैनि समाव नुनो मोनदों खुंथायाव थानाय सरकारा माखासे जौगाथायनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय थानायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथाङा सासे इयुथ हिसाबै मा फोरमायगोन? बा बिसोरथ' फिथा हानायाव बिराद एक्सपार्टखा। हाग्रामा महिलारि सारा डिब्रुगड़ इउनिभार्सिटिखौ लुनानै होबाय, खामानिया जोब्बाय, सरकाराव फैयासै हाग्रामा सारा फिथाखौ ब्लड हाहैलायबाय। आइफवालि दालां हाग्रामा सारनि दिनाव सेंसन जाखानाय फिथाया ब्लड हाहैलायबाय। मेडिकेल कलेज क'क्राझारनि हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानाय बेखौबो नारेंखल बुख्रुबहैलायबाय, फिथा हास'लायबाय। दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ आं बुंगोन इउपिपिएल हान्जाया नेशनेल हाइवेआव ओंखारनाय मासे सैमा होनबाबो लस गैया। इसिबां गाज्रि गाज्रि बुंनो सोर अधिकार होखो बिथांमोनखौ इसिबां डेभेलप खालामसेयावबो? हमनानै ला सैमा मासेया हरनि समाव नेशनेल हाइवेआव ओंखारोबा बिथिंनिफ्रायबो गारि फैगोन बिथिंनिफ्राय गारि फैगोन, लाइटखौ आन्दायनानै गेजेराव फापर बायदि गेब्लेलाङो। थिग बिदिनो सेम कन्डिशनखौ फैबाय थानाय समाव जि एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा आरो दरं उदालगुरियाव रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गाज्रि मावनायनि जे फिथाइ बेखौ मोननो थांगासिनो दङ। बे भिडिअखौबो नोंथांमोना नुबाय। दानिया फैदिनि केन्डिडेटनि सायाव
एमपि इलेक्शनाथ' सौफैबाय बे साननैसोनि गेजेरावनो हयथ' बे फैगौ सप्तानि गेजेरावनो निस्सय नटिफिकेसनफ्रा ओंखारसिगोन दा बेनिखायनो गोबांथार राजनितिक दोलोनि दैदेनगिरिफोरा गोबां गुरलाब माने बिखाफोरखौ दुब मोनदों जानांगौ आरो बेजों लोगोसेनो केन्डिडेटखौ लानानैबो गोबांथार राजखान्थि दोलोनि गेजेराव माने गावजों गाव बोराबलायनाय दुखु मोनलायनाय बेखौबो जों नुनो मोनदों थिग बेबायदिनो इउपिपिएल हान्जानिफ्रायबो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङा गावखौ एबा बिथांखौ केन्डिडेट महरै सायख'यैनो दुखु मोननानै बिथाङा गाहाय नेहाथारि बिबाननिफ्राय एंगारनाय बेफोरबायदि गोबां खौरां ओंखारगासिनो दङ दा बेफोरनिबो माखासे भिडिअ दं आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन बिदिब्ला गिबियाव नायनि प्रमद बर' बिथाङा मा बुंदों आरो बेजों लोगोसेनो राकेश ब्रह्म बिथाङाबो माबा मोनसे बुंदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन जोङो बिजाथिखौ मैया फोसावबाय दिनै बयहाबो मोनसे बिबान फैबाय जोङो खौसे जानो हायैनि थाखाय थांनाय मोननै टार्म जोंनि एमपिखौ जोङो खोमानानै लानांदों राजु नार्जारि बिथाङा बिबान एंगारनायनि खोथा खोनानो एसे दुखु मोनदों बिथाङा नाथाय बिथाङा जोंनि बयनिबो आंगो आंनिबो बिथाङा असे फंबाय बायदि जोङो गोबाव सम जोङो सोमावसारबोदों ज' खामानि मावबोदों बिथांखौ जोङो बयबो सावरायबाय थादों आरो इयुनाव बिथांखौबो जोङो मोजां जायगा होगोन आरो बिथाङा जोंनि सासे दैदेनगिरि बे हिसाबै बिथांनि सायाव जि अननाय बिथांनि सायाव जि सनमान बे जोंनि पार्टिनिफ्राय अरायसम थाबाय थागोन आरो बिनिखायनो बेखौ बे जेंनाखौ जों थाबैनो सुस्रांगोन राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो इउपिपिएलआ दङ साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो गाव बिग्रा मानसि नङा बेफोर बाथ्राया बानसावनाय 100% खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो टिकेट बिग्रा जाया बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ वार्कारफ्राबो मिथिगौ बिथाङा टिकेटसो होयो बिथाङा लाग्रा नङा बे गासैबो भिडिअफोरखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेराव कमेन्ट लिरनानै हरदो जाय हक दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै जोबथारनायाव आं फंसेल' खोथाखौ बुंगोन जे डिआर नाब्ला सारा दिनैनि हियारिंनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैथारथों आरो बेजों लोगोसेयैनो जोबथेसालियाव थानाय गासैबो बारग' एनडिबि बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनो हाथों आरो बेजों लोगोसेनो उदां अख्राङाव थानाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि जायफोर बिथांमोना दिनैसिमबो माने केसखौ लानानै गोबां जिंगायाव दं दुखु खस्थ' सैनांदों बिथांमोना अरायबो उदां अख्राङाव गिदिंनो हानाय बायदि एबा गोजोन गोसोजों थानो हानाय बायदि बिथांमोननि केसाबो जोबलांथों आरो बेजों लोगोसेयैनो जायफोर मुंख्लं जालांबाय बड'लेण्ड सोमावसारनायनि बा बर'लेण्ड आन्दलननि थाखाय सोरबाया हाथियार लानानै बा सोरबाया बिदिनो गुबुन रोखोमनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिउमायाबो अराय गोजोन सान्थियाव थानो मोनथों आरो बेजों लोगोसे मुंख्लं न'खरफोरनि जिहेतु एक्स ग्रेसियानि मुङै 5 लाख खरि मोननांगौ दं बेफोरबो मोनफुंथों मोननो हाथों आरो जायफोर बिथांमोना दिनैहाय बोराय बुरै बिमा बिफा बिथांमोनखौ नागारनानै मुंख्लं जालांदों बिथांमोननि न'खरा एसेब्लाबो हेफाजाब मोनथों बेखौनो आं आसा खालामदों आरो सरकाराबो बेफोरखौ मावफुंनानै होनांगौनि थाखाय जेरैब्लाबो सेस्था खालामनांगोन नाजानांगोन आं बेखौनो मिजिंथिहरबाय दिनैनि भिडिअखौ आङो गोलावथार खालामनो सानाखिसै राजनितिकआ बेबायदिनोसै थांलाय फैलाया जायो दुखु मोननाय बोराबनाया जायो बेयो बेबायदिनो थांबाय थागोन नाथाय जोङो हारिनि खैफोद अलखदखौ नुनानै खौसेथि जानो रोङाब्ला जोंनि हारिया इयुनाव माने खोमसि लामाजों आवगायलांगोन बेखौ निस्सय बयबो रायजो राजाया मिथिखागौ दिनै एसेनोसै गोलावथार जाबाय भिडिअआ उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन थेंक इउ गोजोन्थों